लोगोफोर नायदो जोंहा दिनै मा ओंख्रि फान्थाव आलु टमाटर नोरसिं बिलाइ आरो मा बुस्थुमोनलाय अमा बेदर गोरान माजों जागोन आलु अमा बेदर गोरान माजों संगोन बैजों टमाटर फान्थाव आलु अमा बेदर गोरान अमा बेदर गोरान संजागोन फान्थावखौबो हाखाबावबाय मा देन्जारलाय जोंनालाय ओंख्रियालाय हाखालायनाय संनायखौ अमा बेदर फान्थाव गोलाव आलु फान्थाव गोखै पियास एसे जानाय खारि फाथा होनोसै नायग्रासो जागोन जाग्रासो जागोन आङो फान्थाव होबाय औ फान्थाव होबाय
आवडीजोब सिंसिं टाकली खरं गोदोनि जों गासिबो जाम्ब्र'खौ संबाय दानाबा गोथावनो हालदै होबाय दा हालदै जिरा मस्लाथ' गैला गैलाथ' चिकन मसाला बरिया